बाखि दा नोंथांमोना बिराद नर्मेल नुदो जानांगौ उपाय गैला लोगोफोरनि न'आवनो बाइक खेबजोब्बाय आरोना गाइस दालायनि थाखाय जावख'जोबनाङो साफा गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर मिया ब्लग भिडिअ लागोन सानना लानायानो जादियासै ओमफ्राय गाइस मियानो पस्ट खुन्था थरथाम गायनाय जाबाय इथिं थरसे इथिंगालि थरसे ओमफ्राय दिनैयाव थिं आरो बारन्दानि माने खामानि जागोन आरोना गाइस दिनै माने भिडिअखौनो लानाय जादियासै आङो गाइस माने मियायो हाजिराफोरदो खामानि मावफानानै पुरा माने भिडिअखौनो लाखादियासै आरोना गाइस माने औवा दानहैबाय औवा दानखांनायनि उनाव पस्ट खुन्था गायबाय पस्ट खुन्था गायनायनि उनाव थिंखौ होनो हादियासै ओमफ्राय बाखि थिंखौबो लानानै फैखादो ओमफ्राय बेखिनि खामानिखौ दिनै मावगोन थिं होनाय खामानिखौ ओमफ्राय थिं होनाया जुदि थाब जायोबा थिं जाबनाया जुदि थाब जायोबाथाय ओमफ्राय नैबे बारन्दानि धालायनि खामानिखौबो दिनैनो मावखागोन आरोना गाइस दा नायनोसै मा जायो मैया सानसे लाबाय हाजिराखौ बेखिनि आगबारिबाय ओमफ्राय दिनै दा फैनो दंबावो आरोना गाइस गाइस बाखि नायनो हागोन दे लोगोफोर इथिंगालैनो पुरा न'आवनो बायख्रेबलांजोब्बाय आरोना गाइस थिं दोननायल'आवनो माने न'आवनो बायजोब्बाय माने हराव बायना थादो थिंखौ दोन्दोंमोन ओमफ्राय दोननानै माने बायनानै थाबाय आरोना गाइस माने ओरैबाबो बे न'खौ सेफायनो गोनांखामोन ओमफ्राय इयाव बायनानै होबा एसे मोजां जाबाय आरोना गाइस दा नायनो हागोन दे गाइस नोंथांमोना उपाय गैला लोगोफोरनि न'आवनो बायख्रेबजोब्बाय आरोना गाइस सेस थिंआबो ओइ मोनसेया ओमफ्राय खुमब्राबो दङमोन खुमब्रायाबो ओइनै दोङो आं खाथि नोंथांमोननो एसे देखायनि र' खुमब्राखौ थाइनै ना थाइथाम दोङो आरोना गाइस ओइनै नुदोंना बै गुफुर ओइनै थाइनै ना थाइथाम दङमोन ओमफ्राय इथिंगालि बायबाय आरोना गाइस नै पुरा थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै दोङो खुन्थाया थाइब्रै दोङो आरोना गाइस खुन्थाया दा बर्थमान आं एसे खामानि मावग्रोनोसै बहुद फुङावनो लादो दे गाइस आङो नैबे भिडिअखौ एकदम हदाय खामानि आरोना गाइस माने खानसेयानो गैया दा बर्थमान रेस्ट होननाय बुस्थुआ गैथ'आ आरोना गाइस माने सानफ्रोमबो खामानियानो खामानि जागासिनो दङ एखेबारे आरो उपाय गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखि दा इसोरो हाजिराफ्रा फैयैनि सिगाङावनो आं दा एसे खामानिखौ मावना दोननि जाहाथे दा एसे खहास जायो बेखिनि हाखौ समान ओरै जावलांनानै आखाइथिंगाल एसे फेनस्रानानै हरनि आरोना गाइस जाहाथे दायो जुदि हाजिराफ्रा फैयोबाथाय एसे खहास जायो आरोना लोगोफोर ना बाखि मैया ब्लग भिडिअ लागोनो सानदोंमोन ओमफ्राय भिडिअखौनो लानाय जादियासै बेखायनो एकदम माने दैलि इउटुबाव एक्टिभ थाबाय थानो हायाखै माने भिडिअखौनो होबाय थानाय जाथाराखै माने एक्टिभ गोसोफोरखौनो मोजां नाङा भिडिअ होबाय थायाबासो भिडिअ होनो मोनबासो सान्थि मोनो आरोना गाइस फुङाव खामानि मावनो मोजां दा गोजां बोथोरदो बरिया हिट नाङो आरोना माने थान्दानो खामानि मावनायजोंनो दिन थांसिगोन उपाय गैया मावाबाबो जाया खामानि मावै टाइमा थांसिगोन टाइममोन उपाय गैला माथो खालामबावनो गोरिब मानसिफोरा खामानि मावबाबो जायालै माथो खालामबावनो नङा होमबा मावनो गोनां जाखायो जाबख्लाजोबनोसै हाखोनो गथाय ओइ बापरे ओइथिंगालि हरजोबनि गथाय नांखागोन ना दायो आखाइफोरा थिफुजोबदों मिया गोथौ हा जावनांदों ना आखाइयानो थिफुजोबदों गथाय बापरे बा दुगैनायावसो आलु जोबदों ओमफ्राय पस्ट खुन्थायानो अफाद्राय गोलाव थारमोन मोनसेया बिराद नर्मेल नुदो जानांगौ ओमफ्राय दा एसे भिडिअ लाबाय लोगोफोर आं दा खामानिखौ एसे मावनोसै ओमफ्राय दायो लासै जुदि हाजिरा फैबाथाय एसे सर्ट भिडिअखौ सोनानै होसिगोन आरोना गाइस आं दा बेखिनि खामानिखौ मावना लाग्रोनोसै भिडिअ खालामबाय थाबा एसे टाइमा थांगोन नालाय दा इसोर फैयै सान्दि एसे खामानिखौ मावना क्लियार खालामना दोननि आरोना साफा स्र' खालामना दोननोसै आरोना गाइस न' बाखि नोंथांमोना भिडिअ जुदि इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय था आरो जाय जायसिनो साबसक्राइब खालामबानो जाबाय उपाय गैया गाइस मावबाबो जाया दा खानसे मावबाय थानांसिगोन दा नै इथिं ओरै थांनायावनो दा टाइमा थाङो दिनैबोथ' खामानिया जायाबो जानो हानायसो खुनु गेरेन्टि गैया बेनिखायनो आं न'आव एसे थाब मावना दोननि आरोना हिसाब आरो जाख'बावनांगोनसो इखौ न' दालायनि थाखाय जावख'जोबनाङो साफा बारा बुरजा जाहोआलै धालायखौ न' अन्थ' बरिया जागोन खिन्थु
थालायनि थाखाय नै गाइस पुरा साफा खालामजोबखाबायानो सब रेडि दाननाया थरसेया मानलियाव गोलैगोन जों मिलायगोन इयाव बरियानो मानलियासो मेन दा माननांगोन खिन्थु बाबुखौ मिया सलिलांबाय नैबेबो दिनै सलिसिगोन अ दुब्लि राखानायदो बरा जासिगोन दे बेनोथ' दिगदार जादोंमोनथ' र' हाब्रु बाय दोङो रोंनाया लांनो मोननाया बाय मोजांसिन जाखाबाय धेमालि नङा मिया दाननाया बापरे बाप बिराद दानदों खिन्थु मिया आबौ न' बुरखा औवा दाननाया इजि नङालै लोगोफोर मिथिबाय मिया आबौ माबायदि दानदों नुबाय ओइथिं मालाय माबायदि दोनखादों न' आसुरित दानदोंलै खिन्थु रावबो बिदि एला खेला दाना बुरखा औवा दानबा खानसे खांखायो खिन्थु बेलेग टेकनिकेल दङलै आबौनियाव ना सोलोंना लानांगोनलै बाहाय इसोरासो हरदों नामा आबौनो टेलेन्टखौ न' बयनोबो रोंगौथि बेलेग बेलेग हरखायो न' बा मिया इयावनो दानजोबदों लोगोफोर ओमफ्राय नै आथा दंबावो एसे आंथ' माबाबाबो जागोन ना होमबा आं एसे माबाखौ लानानै थांसै बाटामखौ लानानै थांखानोसै आं एनथ' जागोन दे एनथ'बा स' गाइस माने मिया इयाव एसे औवा दानबाय लोगोफोर इनिफ्राय खामानियाबो एसे आगबारिबाय ओमफ्राय दिनै थिं होनायनि खामानि जागोन ओमफ्राय थिं होनाया जुदि जोबोब्लाथाय ओमफ्राय धालायखौबो एसे मावसिगोन आरोना लोगोफोर दा एसे ब्लग भिडिअ लालांबाय थानोसै जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय भिडिअबो जाबाय खामानिबो एसे मावबाय नङा होमबा दा जोंनि आबौ नै औवा लांफैदो जोंनि आबौआव लांसिगोन दा आं ओमफ्राय इनिफ्राय थांथ'नोसै मिया एसे दानबाय नालाय दे थाथ' आबौ होमबा न' दे